tini kokthum nai rong no belai ke hamai maro sung tini Purbo Ratanpur elaka ngui nai tini boma bodol khajaka o boma bodol ni ngui je sung tini 7 jona sung samung khrajani bagai narak jaka tini sini central committee ni phaima jak sini borong borang sini Daro Mindro phai sokojak bin khokti tini orkhai saibon जों दिनै 10 तारिख जून मासनि 2021 पूर्व रतनपुर हाई जागाव जों दिनै पार्टी अफ त्रिपुरा मथानि ओंगैनाय जे बुमा बदल दैट इज TWF माने त्रिपुरा वुमेन अर्गेनाइजेशन नि और कायसा कमिटी खाजाका अ कमिटी ओ जतन तंग एवं जों बसकांग 2023 नि विधानसभा नाहारै जों जत चिनी पूर्व रतनपुर एलाकाव गाहाम के सामुं थांनायनि बागै जों बुमा बदलतै दिनैनि साल गाहाम के जों कायसा कमिटी खाजाका अ कमिटी नो उनाय सेंट्रल सिक्युरिटी लाभ फायनाय अरनि बिसिंग जों सेंट्रल बॉडी अब 2 जना बा 3 जना अरनि हरजाबनाय बरं सबसे गाहाम के सामुं थांनाय एवं चिनी बुमा बदल अंका चिनी मोस्ट ऑर्गेनाइजेशन बरंनि ऊपर नो चिनी सारा अपनी पार्टी ऑफ त्रिपुरा मथानि डिपेंडेड बरं गाहाम सामुं थांखांके जों बसकांग गाहाम का आगु थांमानाय हिनाय जतन न सावै जों आं आसुजरा साइनो दिनै न बुमा बदल न तैनाय अ ऑर्गेनाइजेशन बा अ अपनी बागै जों जतन आं खामबाया पारे चिनो अरनि लोकल जे पूर्व रतनपुरनि जत त्रिपुरा मथा दंनाय जतन ना आं खामबाया पारे चिनि टप अरनि थाखा Tipra motha ayo lokheng Tipra motha ayo lokheng Bubagra ayo lokheng Tipra motha ayo lokheng Bubagra ayo lokheng Buma bodol ayo lokheng Buma bodol ayo lokheng तो अनिता खोपे बुचुन दले के हमें माया फरो तामने के दिन 10 तारिख जून 6 मास तिनिया साला जों बुमानि बदलङै जों तिनि खायजाखा आबोनि बागै दले के हामबाय तेयरो फाइमाजा फाइनेंसिनि सेंट्रल कमिटिनि मेम्बार बनो दले के हामबाय मारो तैसिनि पंचायत बदि जतो दङै रङ बनो दले के हामबाय मारो तामनि के जों दाबो खलायना जाखा सिनि बुमा बदल होनाय जों कायसा सिनि एजेक्टिव बडि खायनाय जों प्रेसिडेंट ताइ वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि मावके जों आबोनि बिसिंथिनो जों सामंना जों गाहाम काय पिसालानि तै डेभलप खायनाय तै जों देबो दङ सिनि मेम्बार दङ जों दाबो सिनि 21 जना जों मेम्बार जों खायना जाखा जों आबोनि बिसिंथिनो जों जतन साखाय जों सामं खालायनाय तै आं बुमा बदल इङै आं कायसा प्रेसिडेंट इङै आं सङै ना रुजाखा दिलायके आं हामबाय सिनि जनरल सेक्रेटारि हाय संमानि बागै तै बरंनि बिसिंथिनो संखा नि आं मतिनो गयसो दिना आं सामु खायनानि हिनै दिना आं आनिखा बेरावै आं सामु खायनाय सिनि राजा सिनि बिनि दागिमानि बिसिंथिखिनो जों सामुना जों खालायलायनाय आसोखैनो आरो ना पाखि हामबाय।